ओरै खाथियाव फैनानै बुंफैनो हाया मा खोथा ओइ स्टप Ay! Woi! Bukan kebra, nasir mas tenggelam mas. Maba amade be nोंसिनि ओरै मोसाग्राया दंना गैया होनदों आं रोङा गोरलै गथ'फ्रा मोसाबाय एसे बेबो हिजिरासो ओंखारबावबाय जालायबायसो What? Kiriman! मा सिनेमा बानायनो Acha, ektorखौ सोरखौ लामारगोन ब्रा? बेनो दंलै फेसबुकाव नायगासिनो दं आं एसे फेमासखौ लानांगोन बैसागु बान्देन मोसाजागौमोन Janganlah, buzibaरासै. मा खौनो फोरमायनो लाखिलाबायदों? जोंनि अफिसखौ लाना खारनानै बिसि बुंहरदों